কাটার আছে नै रेडि जाबाय जोंना शुटिंआ জলদি জলদি गाहायावनो जनांसिगोन उदै गिदिर जाबायना जनानो हाला हा दख'ना होनदो सारी जादबे नंगदे आय फुरा फाफु लारी लारी शुटिं लागासिनो दङ जोंना माने इथिंजायनिफ्रायनो नोंनि प्रफाइलाव बिथिं अके इथिंजाय नायनानै नों इसोरजों ओरैजाय रायलायलायबाय थादों नालाय ओमफ्राय दिं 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 होनो खेबसे ओरैजाय नाहर दे 1 2 3 गो नाहर जादबे नंगदे आय फुरा फाफु आंनियाव रेड कालार जानायानो दङ दे सोर सोर दंमोन फैलाय आहिसे गुटे তুমি আসিলা सारी सारी